फिसा खालायगोन ना एसे गिदिर खालायगोन बे बुंनायनि बायदि जागोन दे गावसोर गोसोबाथ' जोङो दाहाय थांनानैबो हाबाय अमा दङ अमा देखागोन जोङो नङा हाबाखौ जोंसो हैगोन दा बिसोर न'खरा बानायो बानाया बे उननि बाथ्रा जोंसो हैगोन दा ओंखाम जागोन नोङो बेखौ नोंखौ मोजां मोननानैसो लाबोदों नै आंनि र' खोनासं हिनजावा बुनो थोनाखै ओमफ्राय बिसोर फैनाया जों बुनो थोनाखै खिन्थु जों नै जों रावबो बुनो थोनाखै जों माने खोथाखौ सोंनायाव नोंसोरो एसे बिदि नङा मानसि हिसाबै मानसिजों मोजां रायलायनांगौ जोङो बिदि नङा माने आं दोनदों ओरैबायदि बिनि माने बुंनांगौ माने गोरा गोरा बुंनाङा नोंहा गाव मावनांगौ बुजिबाय जेनेबा जों सोंदों दे नोंसोर लालायनाया उननि खोथा ओमफ्राय जों सोंदों दे सोरनाव दङ दा गोमादों ना मादों दा नोंनि बुस्थुखौ बे हौवाया दोनदोंबा जों सोंखागोन बे मालखौ बहा दोनदों नों बुंनो हौवानि आखायाव दं होनना बुंबा बे जुदि गैया होनाबा जों बेखौ बुखागोन नङा दा हौवाया बुंदों बिसोर मोनथिगौ होनना बुंदों होमबा जों नों बुंदों आरो आं मिथिया सोरबा गामिनि मानसिया नोंखौ बुंनो थोनाखै सोरबा फैनायफ्रा बुंनो थोनाखै जोंथ' हौवाबो बेखौनो जों मिलायनोसो फैदों ओमफ्राय जोङो सोंबाय नों लामार ना लामारा बे लागोनबो ना लायाबो होना बे जों बेखौ फंसेयाव सोबाखानांगोन ना सैथो बियो आं बे हिनजावा मा बुङो बे नोंनि सायावसो बुङो बेबो आरो नों बुङो बेखौ नोंनि सायाव मा जों माखौ गनायगोन नालाय बे नोंखौ बुङो आरो बे हिनजावनि खोथाखौ नों सानहरनाङा हिनजावखौ समाज दङ हिनजावा अभार देखायोबा हिनजावखौ समाजा सिदा खालामफिनगोन गामिनि मानसिया बुवा बेनिफ्राय हिनजाव बुनो थुनाखै सोरबा गामिनि मानसिफोरना थुनाखै जेनेबा नोंबो बे हौवानि माखासे एटिएम आरो माखासे भट आइडि माखासे डकुमेन्टसखौ नोङो मोनथियानायावसो रागा बुंनायावसो फंसे फंनै सोबानो नङा नोङो जों सोंनायावनो मोजां नालाय बेनिफ्राय थिगानो बेनिफ्राय हौवाया दा बुंनो नंगौ नोंनि सायाव बे मा होनो बे दाराखौ लानांगोन होनना अनलायनायनि गेजेराव जायो सुलायनाय जालायनाय मोनथिबाय नों हमनांगोन दा नों उन्दै हिसाबै नों हमनांगोन बे खोथा हमनांगोन